आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ लोगोफोर। सरि आंनि भिडिअ नङा मेडामनि भिडिअखौहाय मेडामनि रोजाबनाय गोदै गारांजों रोजाबनाय मेथाइखौहाय खोनासंनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ लोगोफोर। आंनि गोदान सुंद' भिडिअआवहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय थालायबाय आरोना। दा बिसोरो देंखोनिबो रानि जानो थांगासिनो मेडामनिसिम खुलुमनाय थाबोबाय सिगाङावहाय। जोंनि बेसेन गोसा ना मेडाममोना लिरोबो खन्थाइ लिरो, रायथाइ लिरो, सुंद' सल', सल'मा बिदिनो लिरो आरोना। दा बिथांमोना गोदै गारांजोंहाय मेथाइ खनदों आरो बे मेथाइ खननायखौ आं थागथि होसोमदों। गोसोआ दुंखांखांदों आरो आङो इउटुबावहाय हगारसै नामा होननानै। दा आङो सासे आब'नावबो पारमिसन लाखांबाय हगारजायो होनना बुंदों आरो दा हगारनोसै आरो। दा नोंथांमोना बेखौनो नायबानो जाबाय सुंद' अननानै जोबजासे नाय हा। बेसेन गोसा एकदम बरिया गाराङा। थ' नायदो लोगोफोर। जोङो डिस्ट्रिक्टनि मिटिं गानो थांनो नागिरदों। मा मिटिं? बर' साहित्य सभा। जोङो सापागुरि कक्लाबारि गुदि आफाद जानानै डिस्ट्रिक्टआव बाहागो लानो थांनो ओंखारगासिनो। बरिया डेलिगेटआव जै जाथों। बायदेव आब'नो बिजाबखौ हरनि मोजाङै सालाय दे। बेगाव जै जाथों गेवलांथों बर' हारिनि राव थुनलाइयाव। जै जाथों गेवलांथों बिमा राव सिबियारि थुनलाइ आफादा। जै जाथों गेवलांथों बर' हारिनि राव थुनलाइयाव। जै जाथों गेवलांथों बिमा राव सिबियारि थुनलाइ आफादा। बर' थुनलाइ आफादनि आइजोजों आइजो बर' आइजो। आइजोजों आइजो बर' आइजो। समाव जाखांफैयो गोसोआव महरा बेरखांफैयो बावनो हाया बावनाय नङा आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया। गां दङमोनब्ला बिबार जानो हाब्ला बारहैगौमोन। नोंनि गोसोखौ गोजोन होनो नोंनि अराय जिउनि लोगोसे जानो आं हास्थायो। निजोम समाव जाखांफैयो गोसोआ महरा बेरखांफैयो बावनो हाया बावनाय नङा आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया। मा बर' जागोन? आलाय सिलाय बहा दङ दालाय गोदाव सोराव जिउनि रजे गोसोनि अराय सिबिगोन आं नोंखौ जिउनि अराय। लोगोफोर भिडिअआ बिदिनोसै आरोना सुंद' मेडामनि गोदै गारां
बोनाय देंखो बोनाय मेदामनि मेथाइखौहाय सुंद' होनाय जाबाय आरोना माने सासे आब'निफ्राय आब'नि स्टेटासखौ लाखिनानैसो होनाय जादों आरो माने गासैबो बिसोर मेदामना गासैबो खन्थाइगिरि रायथाइगिरि ना बर'नि हाथरखिफोर बिसोरो एकदम जेरावबो आखा फाखा लिरनायावल' नङा गारांनिबो आखा फाखा आरोना थ' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ लोगोफोर सरि आंनि भिडिअ नङा मेदामनि भिडिअखौहाय मेदामनि रोजाबनाय गोदै गारांजों रोजाबनाय मेथाइखौहाय खोनासंनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ बाय बाय